हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानाय जाबाय। दिनैहाय खोथाखौ बुंगोन बिथां दाखालि जिहेतु हलिचरन नार्जारि बर'नि निउसावथ' होबाय, दिनैहाय आसामिस निउसाव माने एथराब होनायखौ नुनो मोनाखै, बिराद खम नुदों। नों आं बर'खौ दिनैहाय एसामिस निउस चेनेलफोराबो एकदम बिराद गाहाय थाखोआव दोनथारो। दिनैहाय माने गावसोरनि हारसाफोरनि मोनब्ला ओरैबायदि 24 घन्टा बिनिनोल' भिडिअखौ बिनिनिल' माबाखौ दामबाय थागौमोन। होनबा नोंसोरो दिनै आं बर' रायजो राजाखौ बुंगोन, दिनै बर'फोरखौ होनबा माबायदिहाय हारसाफ्रा गुबुन हारिफ्रा माबायदि गादबना दोननो नागिरदों, इनडाइरेक्टलिनो, डाइरेक्ट नङा इनडाइरेक्टलिनो गादबनानै दोनजोबदों बिथां हिमन्त बिश्व शर्मा मोना। मानो होनना बुङोब्ला आयदाखौ दिनै हिमन्त बिश्व शर्मा मोनानो खालामो। बिथांमोनानो नों बर'खौ दिनैहाय बिसोरखौ मालाबाबो जौगानो होनो नाङा, गोजौ खर' दिखोनो होनो नाङा, बिसोरखौ बेफोरबायदि बुंनानै दोननाय दङ। थ' जेखियानो जादोला दाखालि सार मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा दिनै बैसागु गिबि बैसागु खालि बिथांमोना निउस चेनेलाव होनदों। आं मोजां मोनदों। बर'नि चेनेलाव गोबाङावनो दामदों, खिन्थु हलिचरननिखौ आसामिस निउसाव 24 घन्टा दामबाय थानायखौ नुवाखै, मोजां रोखोमाव होनायखौ नुवाखै। दसे दामबाय, दसेनो बिनि उनाव गैलाबो बियो, बेफोरबायदि आरोखि। थ' दिनै जेखियानो जादोला खोथाफोरा बिदिनोसै। आरोबाव गाबोन जोंहा सार रन्जन दैमारिनि हेयारिंनि तारिख सफैलायबाय। दिनै सारनि हियारिंआ गाबोन जालायसिगोन। ओमफ्राय गाबोनबा मा प्रब्लेम? थांनाय बारावथ' प्रब्लेमानो टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय खालामनो हायाखै होननानै बुंदों। टेकनिकेला थारमाने इनडाइरेक्टलिनो बिथांमोना बरननो गोसो गैया, आरो दानि जाखिनि खुंथायाव थानाय दानि जाखिनि सरकाराव थानाय जाखिनि लिडारफोर दङ, खुंथायाव थानाय लिडारफोर दं, बिथांमोना बैसोरखौ बा खबर लानायनि बा माबा मोनसे खालामनायनि बिनि जेबो माबायानो गैया आरोखि। बेफोरबायदिखौ नुदों। गाबोननि दिनखौ नायबावनोसै, गाबोनबा मा टेकनिकेल प्रब्लेम जाबावो। खोनानो मोन्दों गाबोननिफ्राय माने सानबाया हियारिंआ कन्टिनिउ जागोन होननानै खोनानो मोन्दों। जायोब्ला मोजां सफैयो रिजाल्टआ, गाज्रि सफैयो रिजाल्टआ, थेवबो नांगौ जोंनो बर' रायजो राजानि गेजेराव। दिनैहाय एकर्ड जाथारदोंबाथ' साराबो दिनै मोनसे साननाय दङमोन बिहाबो, एकर्डनि उनाव हयथ'बा जोंनि केस उइथड्र जानाय, मेनलि केस उइथड्र जानाय आंनि साननायसो आरोखि। सारा बेबायदि सानदोंमोनबो जानो हागौ, खिन्थु दिनै जोंनि केसाबो जोबजोबगोन, बा गुबुनफोरनियाबो जेलाव थानायफ्रा गासैबो गजोबगोन, मोनसे एकर्डखौ खालामनानै दोननोसै, केसफोर उइथड्र जाजोबगोन आरो जेलनिफ्राय गजोबगोन, बेखौ साननानै खालामदोंमोन। नांगौब्ला एकर्डआ जेखियानो जादोआ, जों बाहेराव थानो हायोब्ला बयबो मोजाङै खामानि मावनो हायो, बिदि साननानै बे साराबो एकर्डखौ खालामदोंमोन। नाथाय बिनि जि साननाय, बे साननायनि गासिबो अपोजिट, गासिबो उल्थासो जाजोबनायखौ नुनो मोन्दों आरोखि। दिनैहाय एकर्ड जानायावनो जुदि बेफोरबायदि आरो जेलाव थासिमबाय थानांगौबा सोजाफिनोब्ला सोर दुखु मोना, सोर हारिया, सोर बबे मोनसे जाथिया दुखु नाङा? बयबो दुखु नाङो। आंबो दुखु मोन्दों दिनैहाय। जों दिनैहाय बेफोरबायदि इउटुबाव बा बुंबाय थानांगौ दरखार गैयामोन, आरो बुंनोबो गोसो गैयामोन आङो। दिनै सार रन्जन दैमारिखौ जेलाव सोनायनि थाखायसो आरो सोफिननायनि थाखायसो आं बेखिनिखौ इउटुबाव बुंनो गोनां बाध्यता जाबाय थादों। दिनैहाय बावहायनो आरोबाव मा जायहा खुंथायाव थानाय प्रमद बर' बिथांमोना खोनायोब्ला दुखु मोनो, बिसोरो रागा जोङो, खुद्रियो, बायदिसिना खोथा होननानै बुङो। फेरेंगा मोना खोनायोब्ला दुखु मोनो, खुद्रियो, रागा जोङो। onli नोंसोरनि खोथाखौ सानबा जायालै। बिसोरबो दिनै रन्जन दैमारि सारा सानदोंमोन, दिनै बाहेराव आं जुदि ओंखारना थानो हायोब्ला जों जेसेबां सागान होनायफोर, जाय उइटनेसफोर थाग्राफोर, बिथांमोनखौबो जों बर' लिडारफोरा, बर'नि जेसेबां इन्टेलेक्सुवेलफोर लिडारफोर दङ, आबसुआनो जा सोरबा बायदिसिना गुबुन आफाद दल संगठन, बिथांमोनजों ज' सावरायलायनानै मोजां मोनसे सरकार दानि बिदि सिन्था खालामनाय दङमोन सारनाव। आंनि साननाय बियो, खिन्थु आरो दंखायोमोनबो सारनावहाय। नाथाय बे सार रन्जन दैमारिनि जि साननाय, बेखौ मालाबाबो जाफुंहोआखै नैबे प्रमद बर'आ, मिथिबाय।
आं बेखिनि खोथाखौ बुंगोन मानोथो दिनैलाय जियालनिफ्रायलाय बेसेबां दिनै बड'लेण्ड रादाबावबो निउस लाइजामाखौ फरायनानै होदों दिनैनि दिनाव मैया दिनैहाय आं दहाय फुङाव सिखारना नायोब्ला बिसोरनि निउसखौ थाबनो नायसननानै मोनबाय जियालनिफ्राय लाइजाम लिरनानै हरनाय दिनै लाइजामखौलाय दिनै बे बिथांमोना सिंनिफ्रायनो मानो लाइजाम हरनानै बिदि फोसावलायनो गोनां जादों बिसोरनोबो दिनै बिसोरखौबोथ' उदां खालामनानै हो दिनै एकदानि जिखियानो जादोंला जियालाव जेसेबां थानाय सोरनिबा न'खरा दिनै न'खर सिलिंखार जालांदों गोदो जाबाय दाबो बिथांमोननि न'खरा सिलिंखार जाना दं गोदाव सोराव जानानै दं बिमा बिफाजों गासैबो बिदा फंबायजों लोगो हमलायनो मोनगोन होननानै बुंदों मानोथो लोगो हमलायनो हायाखै दिनै प्रमद बर'आ मानोथो दिनै बेफोरबायदिखौलाय मानोथो जेबो गोसोखौनो होआखै बरननो थाखाय दिनै लाइजामखौ खोनासंफिननानै आं दुखु मोनदों माने दिनै जोंसो लोगो मोनबाय बिदा फंबाय बिमा बिफा बिफोरखौ जों लोगो मोनबाय खिन्थु बै जेलाव थाग्राफ्रा बिसोरथ' दिनैसिमबो लोगो मोनाखै दिनैसिमबोथ' बिथांमोना सुथि बा माबा मोनसेबो फैनोबो मोनफेराखै बिसोरथ' बेफोरबायदि बेबस्थाखौबोथ' खालामनानै होआखै ना बिसोरो सिखाव दाखायथिमोन बिसोरो बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस दावहा नांनानै बिसोरो दिनैहाय जेलाव थानांदों होनबा बेफोर जुदि ओंखारनो मोनाब्ला उदां जानो मोनाब्ला होमबालाय माबोरैथो जानो दिनै फेरेंगा मोनाबो साननांगोन फेरेंगा मोना दिनैहाय सावरायग्रा बिथांमोननि ग्रुपनिया दिनैहाय 60 जननिबो आफ दङ होनबा दिनै सावरायग्रा फेरेंगा नोंसोरो नोंसोरनोथ' थोनथारनाय ना खामानि मावनो नोंसोर थोननायखासो बिसोरबो दिनैहाय बिदि अबस्था जानो गोनां जादों नोंसोर जुदि थोनामोनबा नोंसोर जुदि अर्डार होआमोनबा बैसोरबो 60 जननिबो बारा बिसोरो जेलाव थानांनाय नङामोन मानोथो साननैसोनि गेजेराव नोंसोरो गेजेर ससेयाव नायहैदों होनना बुंदोंमोन सावरायग्राखौबो फेरेंगाखौबो नाथाय बिसोरो दिनैसिमबो बे जाखिनि थांबाय इलेक्सननि सिगां एसे थांदोंमोननो बिनि उनावथ' देरहाखांबाय गादियाव थाबाय पावाराव थाबाय नायनो समानो गैला बिसोरखौ दिनैहाय बबेबा डास्टबिनाव गारना दोननायफोरबायदि गारना दोनजोबा जानाय नङा दिनै बिसोर गाज्रि खामानि मावनानै बिसोर जेल जादों होननानै सानबा जानाय नङा फेरेंगा नोङो एफाराब बेफोरबायदि लेथ्रा गोसोजों जानाय नङा मोनथिबाय लेथ्रा साननायजों लेथ्रा मेन्टेलिटिजों जानाय नङा बर' रायजो राजाखौ बेफोरबायदि लेथ्रा साननाय हनायजों दैदेनलांबा जानाय नङा नोंसोरो दिनैहाय हारसिंनि खोथाखौल' सानदों नोंसोरो हारसिंनि खोथाखौल' सानदों दिनै नोंसोर रन्जन दैमारिनि खोथाखौथ' सानबावाखै आरोबाव नोंसोरथ' गावनि खोथाखौल' सानबावदों दिनै 1 नाम्बार सागान होनायानो दिनै रन्जन दैमारिमोन दिनै आफादखौ दाजेननाय माजेननायफ्रानो लिडारफ्रा बिसोरनोमोन नोंसोर बेखौ हाजार बार खुलुमनांगौ सावरायग्राजों फेरेंगाजों नोंथांमोना हाजार बार खुलुमनांगौ जानानै दंलै बिसोरखौ मानो होनोबा सावरायग्रायानो होन फेरेंगायानो होन सानैबो जेल थाफेरबो मोनफेराखैबो नुफेराखैबो सिङाव हाबनाबो नायफेराबो मोनाखैबो बिसोरो आं सानो नोंथांमोना सावरायग्रा होन फेरेंगा होन नोंथांमोना बे सानसे साननैनि गेजेरावनो सेन्ट्रेल जेलाव थांनानै बिथांमोनखौ एसेब्लाबो खबर लाहैगोनखौ आं आसा खालामदों आरो दाखालि मोनसे बिदाया जिहेतु जेलनि थानायफोरनि बारै बिथाङा जाखिनि अनसुंथाइ हरदों गावनिखौ निजा बेक्ति आबाखौ बिथांमोननो जुथा गैया गस्ला गैया नै दा दैज्लां सफैबाय बिथांमोननो गस्ला गांफा बा गामसा बा बायदि रोखोमनि बेफोरबायदि प्रब्लेम जानानै फैयो दिनै न'खरा दिनै बेफोरबायदि हैनो हानाय केपासिटि गैया हिसाबै बिदाया दाखालि हैदों आं बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो सोरबा बर' रायजो राजाफोर आं खावलायदों बर' रायजो राजाफोरा सोरबाया जुदि अनसुंथाइ हैनो गोसो दङब्ला नैबे जेलाव थांनानै सेन्ट्रेल जेलाव थांनानै नोंथांमोना एसे खबर लाहैयोब्ला मोजां जागोन होननानै आरो बिथांमोननि बैसागुनि नामाव बर' रायजो राजानाव आं गोबां मानसिफोर दं दिनै बर'नि गेजेराव गोबां गिदिर मोजां कन्ट्रेक्टरफोर दं जोंनि BTC आवबो थ' नोंथांमोनाबो अननानै आंनि मोनसे खावलायनाय बर' कन्ट्रेक्टरफ्राबो हायोब्ला बिथांमोननो गाननाय जोमनायखौ बोसोराव खनसेल' होयोब्ला मोजां जागोन जों निजा थायोब्ला जों निजेस' माबा खालामनाब्लाबो हैनो हागौमोन नाथाय जोंहा बेक्ति हिसाबै जोंहा जेबो गैया जोंहा जिर' लाथिख' जानानै दङ ओंखायनो जों बिथांमोननो जेबो हैनो हायैफोरबायदि जानानै दङ आरोखि थ' लोगोफोर आं बेखौल' खावलायगोन जेसेबां जेलाव थानायफोर आरो बर' रायजो राजाफोर नोंथांमोनाबो बिथांमोननि सायाव गाबोननि दिनाव प्रेयार खालाम जाहाथे सार रन्जन दैमारिनि रिजाल्टआ मोजां फैयो आरो बै जेलाव 60 जन बिथांमोननि जिहेतु बिथांमोना गनांगौ बेबो एसे थाबैनो गनानै फैयो
आं बेखिनिखौल' खावलायगोन। आरोबाव बिथां जि बिदाय बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला आं बिसिबाङावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।